गोदौबाय नै आंना ओंख्रिया मैखुना जाथारसिगोन आरोना एसे नांगौ हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनैनि भिडिअआ माने सान्दुं बिराद गोसा बिराद बोथोरा गरम आरोना ओमफ्राय बेबायदि बोथोरखौनो नांखागौ आंनो दिनैनि भिडिअनि थाखाय आरोना माबा लिरनो नागिरदों आङो दिनै अगदाब लिरनो नागिरदों जा बोरैबा गोसोम जाजोब्बाय आरो अखा हाबाय थानायजों जा बोरैबा जाथारबायमोन आरोना ओमफ्राय दिनै लिरनो नागिरदों ओमफ्राय बेखौनो आङो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनो नागिरदों आरोना दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो गोसो नायलांबाय थादो अब्लालाय आङो भिडिअखौ जागायलांसै ओमफ्राय आं दायो माबायावहाय दङ जोंहानि मोसौ गलियाव दङ दाखालि आङो माबा बानायब्ला हम टुरनि भिडिअ बानायब्ला बे मोसौ गलिखौ देखायनो बावगारबाय आङो जोंहानिखौ मोसौ गलियाव दङ आरोना आङो ओमफ्राय नायोबा नायनो हागोन मोसौ गलियालाय आरो नै ओमफ्राय दायो आङो हाखौ लायनोसै हाखौ बै जोंहानि फख्रियावनो लायगोन दैबो लोमबाय लोमनायालाय ओमफ्राय दै लोमनायनि माबायावहाय साइडआव एसे माबा दङ आरोना बोरिरि दङ बे बोरिरिनिखौ जावनानै लायनोसै नै बाराथ' नाङाना अगदाब लिरनायाव माहायल'सो नांगौ माने एसेल'सो नांगौ ओमफ्राय नैबेयाव लायनोसै आरोना नै खुन्थिजों जावनानै फैदो अब्लालाय लोगोफोर नायलांबाय थादो थाबैनो जागायलांसै आं भिडिअखौ बिराद सान्दुं गोसा गरमथार खर खानानै लाखालांसै होमबा आं फख्रियावसो थांगोन नालाय दख'नाखौबो एसे गोजौ गानना लाखानोसै आरोना गोजौबो गानना लाखानोसै गुसुंबो गानना लाखानोसै होनदोंलाय आरो खर'बो खानानै लाखानोसै जानजिबो खालायनांगौमोनलाय आर'नाइजों नै खर खानायखौबो नायदो एसे लोगोफोर खर खानायखौबो नायनांगौ ना आं बे आर'नाइखौनो खाबाय थायो खर मोजां मोनो आं बे आर'नाइखौ खानो आर'नाइलाय मेरला दंमोन दंनाया अब्लाबो बेखौ मोजां मोननायखाय बेखौनो लाबोबाय जायाखै दं जाबायना हालायनोसै दाना फैदो गय जानानै बानाय मोननायबा आराम जागोन आरो गयखौ दा जानोसै नायलायबाय थाना karena
मानसि नोंबो सायदो ना नोंबो सायदो रोंदो नों रोंदो सायनो रोंदो हरनायनि बियो नोंनि बियो नों जागोन फोरानना ला दे आलुजों जागोन दे साय जा साय दाबखौ लिरखांबाय लोगोफोर ओमफ्राय बोथोरा बिराद गरम नालाय आङो बिराद गरम मोनबाय ओमफ्राय न' सिङावहाय नै एसे फेन लाफायदों आरोना दसे बिराद गरम जानायखाय ओमफ्राय दायो आं दुगैनायालाय दुगैखांखाबायमोन ओमफ्राय दुगैफिननांसिगोन बिराद गरमथार जाबाय दाना हरनि समाव फैलायदो माने आं हरावहाय बेबायदि ओंख्रि संदोंमोन आरोना ओंख्रि माने माबा लाब्रा एवदोंमोन बेखौ ओंख्रियाथ' दालिसो ओमफ्राय नै आं मा मस्ला लादों मस्लाया बियो मस्ला गुन्दैया पासफरन ओमफ्राय बे रं संख्रि पियाज बानलु ओमफ्राय रुसुन माने सामब्राम गुफुर बेफोरखौथ' नुनायावनो सिनायजोबखायोना माने आङो आलु मटर ओमफ्राय मैखुन लाब्रायावनो मायदों आरोना मैखुना बायनानै लाबोनाय बे मैखुनखौ आङो दिनैसो नुदों ओमफ्रायो मोनजानायाबो दिनैसो फार्स्ट टाइम मोनजागोन बेबायदि मैखुनखौ माने थेमायाव सोनानै फाननाय मैखुन आरोना ओरैनोथ' बे मैखुना बै बानायनानै फानो नङा गुवार गुवार जाग्राया बेखौनो बायदि मोनदों आङो ओमफ्राय नै बियो फिसा फिसासोदि ओमफ्राय माहाय बेलेग नुदों आरोना ओमफ्राय बेनो दां बेखौनो बायदि मोनदों नै मैखुना बे ओमफ्राय बे मैखुनखौ आङो फिसा फिसा हाखावनानै संनायब्ला मोजांसिन जागौमोनदां बायदि मोनदोंमोन आरोना ओमफ्राय आङो नै दालिबो रुगासिनो ओमफ्राय नै मैखुनखौ आङो हाखावालासिनो बेबायदि एवबाय माने आङो बेखौ फार्स्ट टाइम संदोंना दिनै आङो मिन्थियामोन आरोना माबायदि सङो मायो ओरैनोलाय बेबायदिबो संनानै जाजायो जानायाथ' अब्लाबो हाखावनानै संब्ला एसे मोजांसिन मोनदां आरोना आं जाखांखाबाय नालाय हाखावना संब्ला मोजांसिन जागौमोनदां बायदि मोननाय आरोना आङो जानायाव बिदिब्लाबो जोबोर मोजांसोमोन जानो एसे लद्रा मोनजायो आरोना ओमफ्राय नै आं मैखुनखौ बेबायदि एवफ्रामग्रोना लादों ओमफ्राय नै थावआव आं मा सेरखो बेफोरखौथ' बुंबाय थानांगौ खोथा गैयाना नायनायावनो सिनायखायो बेबायदि सेरनानै आङो नैबे माबाखौ मटरखौ बुटखौ बेबायदि एवफ्रामबाय एसे आं बे बुटखौ रुग्रोनानै लाखादों रुनायखौ आं देखायासै ओमफ्राय नै आलुखौ होबाय आरोना होनानै ओमफ्राय बेखौ दसे एवख्रबना लानोसै दसे खोबहाबना होनोसै आं बेखौ एवख्रबनानै ओमफ्राय बेयाव आङो जेबो मस्ला मस्लि होथ'वाखै माने बै रं संख्रि मस्ला बेफोरखौ होथ'वाखै दसे एवख्रबग्रोदों आरोना नै दालियाबो जाथारसिगोन ओमफ्राय दसे एवख्रबखांनायनि उनावहाय आङो मस्लाफोरखौ होनोसै आरोना माने बे भिडिअ'आ हराव बानायनायमोन ओमफ्राय आङो बेखौ एक्सट्रा भिडिअ' बानायला बेयावनो प्लास खालामनानै होनोसै होननानै बेयावनो होफाबाय आरोना ओंखायनो आंना एवख्रबनाया जाबायानोसै ओमफ्राय आं बेयाव दाना मस्लाफोरखौ नै होनोसै रं संख्रि बैयो पासफरन बांद्राय मस्ला होआखै जोंहा बांद्राय मस्ला मस्लि जाखायाना बेखिनियानो आरोना सिम्पोलहैनो जानोसै ओमफ्राय एवख्रबनाया जाबाय नालाय ओमफ्राय बेयाव दै
एसे होनोसै दै होनानै ओमफ्राय बेखौ गोदौ होग्रोनोसै एसे ओमफ्राय बियो रुइबाथाय आङो मैखुनखौ होसनना होनोसै आरोना ओमफ्राय होसनना होनानै आरो दसे गोदौ होबावनोसै नै रुइबायदां र' एरनानै नायनि रुइदोंना रुइयाखै रुइनाय बायदि नुदों नायनायावलाय गारबाजों एसे थुना नायनि नै रुइमारबाय ओमफ्राय आलुखौ आङो एसे एसे एफ्लेना लानोसै आरोना माबाखौ मैगंखौ जाखांगनानै इदिट खालामनायाव नुना जानो लुगैफिनना बोरैबा खुदै मन'फ्लांलायलायदों आरो आङो ओमफ्राय नै मैखुनखौ आङो दाना होनोसै बेयावहाय नै पियासानो मोनसे दंबावोमोन थालांनायदां होफाबाय ओमफ्राय नैबेबायदि जाबाय आंना माबाया लाब्राया ओमफ्राय आरो दै एसे होबावनोसै दैया रानथाबद्रायबाय ओमफ्रायो बेखौ खोबना होनानै गोदौ होबावनोसै आरोना दसे गोदौथोंसै मोजाङैनो ओरैबायदि गरम ना लोगोफोर बोथोरा आंथ' नै जा गरमखाबाय हरबाबो बांद्राय सान्दुंबाबो बोथोरा ओरैबायदि गरम जायो आरो अखा हाबाबो अखा हाबाय थायो मायो होननानै रागा जोङो आरोना जारलासो बांद्राय सान्दुंबाबो सहायनो हाया बांद्राय अखा हाबाबो सहायनो हाया माथो खालामनो लोगोफोर बोथोरखौलाय बोथोराथ' बोथोर बायदि फैबाय थागोन जोंनि लुगैनाय बायदिलाय बहाथो फैनो न' जोंनि लुगैनाय बायदि जाजोबनाय गोथाव गोदौबाय नै आंना ओंख्रिया मैखुना जाथारसिगोन आरोना एसे नांगौ जारलासो थाखोनानै गोलैना होबाय नैबेयाव आङो मैखुनखौ फ्राय खालामनानै माने एसे थावजों एवफ्रामनानै बेयाव दोन्दोंमोन ना ओमफ्राय थावा बेबायदि थालांजोब्बाय आरोना ओमफ्राय आङो बेखौ दै एसे लगायनानै सुस्रानानै लखबनानै होनोसै थाव थाबायदि बेयावहाय बिनिखायनो गैला थावा आंना लाइटआ खिथुउनथिसो थाबाय नालाय बेनिखायनो खोमसिसि नुयो आरोना मोखांखौनो लाइटआबो सिगांथि थानाय नुब्लासो स्रां स्रां नुगौमोन उनथिंसो थाबाय नालाय बेखायनो खोमसिसि नुबाय ओमफ्राय आंना मैखुन संनाया मोननायनि लामायाव फैबाय आं एसे देखायनोसै र' नै मोनसिगोन मैगङा लाब्राया ओमफ्राय ना माबाखौ कालारखौ माबायाव मबाइलाव बोरैबा नुथारो आरोना दसेनो गोमो दसेनो बुसाव साव बोरैबा नै मबाइलफोराबो एसे दामनि नङा नालाय आंना बेनिखायनो कालारफोरखौनो बोरैबा नुलालायबाय थायो ओमफ्राय ना बे मैखुनखौ हाखावनानै फिसा फिसा हाखावनानै संनायब्ला बिराद मोजां जाथारगौमोन बायदि सानबाय थाबाय आरोना आङो जानायावलाय बिदियैब्लाबो बिराद मोजांसो जानो लदा लदा मोनजायो आरोना बिदि जाबा ओमफ्राय जोबोद गोथाव मैखुना आं दिनैसो फार्स्ट टाइम मोनजाफेरदों ओमफ्राय मा बुंबावगोन जाबाय आङो दाना मोनबाय आरोना आंना ओंख्रिया साखिना नायनोसै लोगोफोर मोनबाय ओंख्रिया गोथावखौनो मोनदों मोननायालाय ओमफ्राय संख्रि एसे नांबावगौ जादों संख्रिखौ होनानैसै संख्रिखौथ' होबाय ओमफ्राय होनानै आरो खनसे साखिना नायबावनोसै नांगोना नाङाखै डाबल साखिनाय जासिगोन आरो नांगोना नाङाखै नायनोसै
नांबाय जोबोद गोथाव जादों लोगोफोर आंना भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ मोननै जाबाय आरोना अगदाब लिरनाय मोनसे ओमफ्राय बे ओंख्रि संनाय माने लाब्रा संनाय बे मोनसे मोननैजों होफानाय जाबाय ओमफ्राय आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट खालामदो ओमफ्राय आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै दे बिदिब्ला एसेनोसै बाय बाय लोगोफोर